खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बर' हारिनि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थाङो आरो बेनि उनावनो फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव बिकेडब्लिउएसि गोरोबथा जानानै थाङो। बेखौ लानानै माखासे मानि बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा माखासे मानि दाबि खालामदों जाहाथे थाबैनो बिथाङा एबार बर' हारिनि जाबायदि जेंना बिकेडब्लिउएसि आव जाबायदि खामानि जाफुंनांगौ आरो जाबायदि सरकारनिफ्राय भिलेज नटिफिकेशन फोसावनांगौ बेफोरखौ थाबैनो रायजो सरकारनिफ्राय फोसावनांगौ होननानै बे समाव गोख्रों दाबि खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जेराव नोंथांमोना रोखा मिथिगौदि बिकेडब्लिउएसि गोरोबथाया दिनै फैयै 4 बोसोराव आगान होबाय नाथाय दासिमबो बिकेडब्लिउएसि नि आबुं महरा एबा भिलेज जा नटिफिकेशन होनांगौ बेखौ सरकारा दासिमबो होनाय जायाखै। बेखौ लानानै बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बर' हारिनि जाबायदि जेंना बिटिसिनि बायजोआव थानाय थामहिनबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' गामि ओनसोलफोरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे जाबायदि बिकेडब्लिउएसि आव बर' गामि हाबसननांगौ बैफोरबायदि बाथ्राखौ लानानैबो गोबां मानि अजद खालामदों आरो दाबि खालामदों। लोगोसे गुबुन जाबायदि ट्राइबेल माहारिनि काउन्सिल जानो थांगासिनो दं बेफोरखौ लानानैबो गोबां मानि बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिकेडब्लिउएसि गोरोबथाखौ लानानै लोगोसे 4 बोसोराव दासिमबो मा जाहोनाव सरकारा भिलेज नटिफिकेशन होनाय जायाखै बेफोरखौ लानानै माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बिनि सायाव गोथौयै गुवारै सावरायबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिं भाबै जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव आसामाव थानाय कार्बि आंलं डिमा हासाव आरो बिटिआरनि बादै जेसेबां माने गुबुन काउन्सिल दङ बे काउन्सिलाव थानाय बर'फोरखौ लाफानानै आरो काउन्सिलाव गोलैयै बर'फोरखौबो लाफानानै जथायै 10-12 लाख जि बर'फोर दङ 36टा समस्ति जि दानांगौ गासै माने बर' हारिखौ इउनाइटेडलि बे अट'नमास काउन्सिलाव जोंनि जि सेल्फ अट'नमि बे बर'नि थाखाय पिउर जिहेतु दाजादों बेयाव खुनु गुबुन हारि जिहेतु गैया दा बेखायनो बे जोंनि जि मोनसे बड'लेण्ड दाबिजों जोनोम मोननाय बे जि काउन्सिल बेखौ मजबुतै खालामनांगौ आरो राभा हासङाव थानाय माने बर'फोर साउथ कामरुप गवालपारा खौसेयै थानो मोननांगौ बे एखे दाबियावनो दङ। दा जिखि थासारि फैया मानो जे 6 सिडुल राभा बिथांमोननो होनायनि खोथा सरकारा बुंदों माला जाफुंगोन बियो दिनैबो रोखा जायाखै आरो बे 6 सिडुलनि जिखिनि प्रभिजना मा जागोन बेयाव थानाय आदार ट्राइबेल 301 बर' गामि दङ 700 सामथिं जिहेतु बेयाव गामिजों राभा हासं काउन्सिल दानाय जादों 50% गामियानो बर' गामि। दा बर'फोरा जिहेतु बेयाव मेजरिटि राभानि उनावनो सेकेन्ड ट्राइबेल मेजरिटि दा बेखायनो बे ट्राइबेल 6 सिडुल काउन्सिल जायोबा राभानि बर'नि अधिकारा मा जागोन बे बाथ्राफोरखौ दिनैबो सरकारा रोखायै जोंनो बुंनो हायाखै आरो बेखायनो जोंनि प्रायरिटिया जाबाय जे 6 सिडुल काउन्सिल मोननायाव जोंहा बादा गैया किन्तु जि राभा हासङाव 301 बर' गामि दङ बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थिसननानै होनांगौ बिनि उनाव राभाफोरनो 6 सिडुल होयो बिथांमोननो मा होयो जोंहा बिनि सायाव आपत्ति गैया बर' गामिया बर' कसारि काउन्सिलाव फैनांगौ आरो बेखौ लानानै राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बर' फिसाफ्रा आफादफोरा इन्टेलेक्सुयेलफ्रा मोजाङै सिन्था सरसा खालामदों जे बर' हारिनि फिउचारखौ राभा हासं साउथ कामरुप गवालपारायाव बबे बिथिंजों लांनो आरो बिथांमोननि जि सिद्धान्त दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मान होगोन आरो एखेलोगो जोङो जोंनि राइट्स जोंनि जास्टिस जोंनि जि सलुसननि थाखाय जों फाइट खालायगोन। गोजोननाय साननैसो सिगाङावनो बे जोबोद दुखुनांथाव जे प्राय 5 बोसोर जानोसै एकर्डआ आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायाबो प्राय बोसोरब्रै जाफैबाय दा बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय जे जेब्लासिम बेयाव गामि नटिफिकेशन खालामा जेब्लासिम बेयाव समस्ति दाया आरो समस्ति दानायनि उनाव बिसायख'थि खुङा
दिनै जि जोंनो बाजेट होदों ग्रामीण एइडनि मुङाव बे ग्रामीण एइडखौ बाजेटारि प्रभिजनाव लाङोब्लासो बेयाव 200-300 400 कोटि जि मोननांगौ जों बेखौ मोनगोन पपुलेसन पेटार्नाव एरिया पेटार्नाव दा बेखायनो दिनै जि अबस्थायाव बिनि बाजेटआ सोलिदों रां बावजाया सोलिदों बे बिराद नमिनेल बे जास्ट टकेन अफ गिफ्ट बायदिल' दा बेखायनो बर' हारिनि गुबै जौगानाया अब्लासो फैगोन जोंनि आखायाव जोङो गावनि जौगानायनि हाबाफारिखौ अब्लासो जोङो लानो हागोन जेब्ला बेयाव गामिया नटिफाइ जागोन बर' कसारि एडमिनिस्ट्रेटेड भिलेजेस बिनि नटिफिकेसना जेब्ला जागोन समस्थिया दाजागोन आरो बेयाव बिसायख'थि खुंगोन दा बेखायनो डक्टर रनज पेगु बिथाङानो जा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङानो जा जों फिन जोङो रेज खालामदों आरो जोङो माने स्ट्रंलि बिनि सायाव दाबि दैखांदों जे गोख्रैनो आसाम सरकारा गामि नटिफिकेसननिखौ जि बाथ्रा बेखौ आबुङै रोखायै मावफुंनांगौ आरो राभा हासंनि जि जेंना बे जेंनाखौ काउन्सिलजों सावरायनानै बर' आफादफोरजों सावरायनानै सुस्रांनायनि लामाखौ दिहुननांगौ गोजोन्थों।